आंनि मुङा मिजिं बसुमतारी 2 नं मैनागुरि गामि। मोनायाव मैदेर गाखुलांदों, हाबनानै बोफायलांबाय मोखांनिखौ। सिगाङावबो 3 तारिख आगस्टआव जाखांबाय। थाव दा बिदिनो 5-6 हाजारसोनि थांबाय आरो। इनिफ्राय बांसिन थांदों, एबारना एसे खम। 8,000-9 हाजारसो थांदों सिगांना। गासै बिदिनो जमा 15 हाजारसो जागोन। एसे सहाय मोनबा हागौमोन आरो सरखारनिफ्राय। एसे बानायफिननो दखान लकडाउननि थाखाय होनानै जादोंमोन एसे एनैबाबो। रनजित सारा एसे फैनानै नायदिंफैनानै नायनानै होलाङोबा गाहाम जागौ, बेखौनो लुबैहरो आरो। जानायाथ' बिदिनो जेब्लायबो अखाजों जाबजों मिथिया। मोनायाव अन्तत 2टासो समाव मैदेर फैनानै दखानखौ सिफायलांजोब्बाय। बेयाव दखानाव माइरं माबा माबि दङमोन, गासिबो नस्थ' खालामलांजोब्बाय। गासै गैयाब्लाबो 5-6 हाजारसोनि खहा जाबाय। ओमफ्राय बेबायदिनो सिगाङावबो दाख्लै आगस्टनि 3 तारिखआवनो बेनिख्रुइ गोबांसिन बे दखानखौनो बिदिनो खालामलांबाय। दा जेबो सुबिदायानो गैया। लकडाउननि समाव खामानि दामानि बन्दखाय बिदिनो एसे न'खर सालायनायनि राहाफोर जागोन होननानै बे दखानखौ होनाय जादोंमोन। दा दाखालि थांनायावबो बिदिनो गोदानै मानसिफोरनिफ्राय रां दाहार लाफिननानै होबाय आरो नैबे एबारबो बिदिनो खालामबावबाय। दा बिनिखायनो सरकारा अननानै एसे बिनि फारसे माबाफोर राहा अनसुंथाइफोर होयोब्ला मोजां जागौमोन होननानै सानदों। जाहाथे अननानै दानि सरकारा बे दखानफोरखौ फसंफिननो थाखाय सरकारनि रुल बादियै एसे अनसुंथाइ हरोब्ला मोजां, बेखौनो आसा खालामनाय थाबाय सरकारनाव। बे बोसोराव देग्लाय एकदम सानथ्र'हायै, बुंनो थाङोब्ला सप्तायावनो 2-3 गामियावसो फैयो मैदेरा। बिदिनो सोरनिबा ओंखाम संग्रा, सोरनिबा उन्दुग्रा नैबेफोरावसो नागिरो, बारिफ्राव फैया। गामाखालिनि बोसोराव बारिफ्रावसो हाबलाबायोमोन। नाथाय देग्लायनि मैदेरा जोबोद गिख्रंथाव। मानसि उन्दुनाय आरो बे ओंखाम संनाय मानाय बेफोरबायदिखौसो नागिरनानै जालाङो। होबथानोब्लाथ' उफाय गैया। दा होबथानोबो जोङो न'फ्राबो एसे गोजान गोजान हिसाबै हारसिं हालाबो ओंखारजाया। आरो बिनिफ्राय होबथानायावबो मानसिखौसो सुन्दायखौ गावनो गोजौआव सोनानै लानानै नायजोम नायहाबनानै होसोलायनो नागिरो। बिनिखायनो जोबोद गिख्रंथाव। होबथानोबो सासे सानैल' मानसिजों होनो हाया। जोङो मानसिफ्राबो ज' जाजोबा, अर्थात गोजान गोजान न'खर नालाय, बिनिखायनो खोनालाया अखाजों। होबथानायनि राहायाथ' जोङो बेखौ अननानै सरकारा दा ओरैहाय साहा भुटान बर्डारनिफ्रायबो हाबो। बे जोंनि हादानफोरखौ जोंनि हाथिजार दादगारिनिफ्राय लानानै गासिबो साम' दैसा सान्थिपुर एरिया ओरै गासिबो फरेस्टनि आन्दाराव थानाय हादानफोरखौनो माबा मोनसे फेन्सिं थारनि राहा लानानै होयोब्लासो जोङो एसे राहा जागोन। नङाबाथ' बिदिनो फरेस्टनिफ्राय फैनानै हाबगोन, जोंहा गोबां खहा जागासिनो जागोन। बिनिखायनो सरकारा अननानै बे हादान एरियाफोरखौ फेन्सिंफोरनि बेबस्था लायोबा जों गाहाम जागौमोन होननानै सानो आरो।